खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि लांदांपारा गामिनि रायजो राजाफोरा दालांनि खामानि मावैनि थाखाय रायजो राजाफोरा सरकारखौ दुखु मोननाय फोरमायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि सिदागुरि गामिनि सासे आइजोआ सिनाय मोनि सुबुंजों दोनखारलांदों। क'क्राझार गुदि फोरोंथाय मिरुआव आगु बैसागो फोरबो फालिफुदों। पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म नैखं वेलफेयार ससाइटिया बोसोरनि सुबुं बान्था 2018 गथायदों। समाज सिबियारि दैदेनगिरि गौथुमगिरि थुनलाइ सिबियारि आरो आजिरा मोननाय फोरोंगिरि गेदेमा जगेन्द्रनाथ बर'नि सारादु खुंनाया जोबनानै थांबाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि लांदांपारा गामिनि रायजो राजाफोरा दालांनि खामानि मावैनि थाखाय सरकारखौ दुखु मोननाय फोरमायदों। हान्थामेला जाबा जोंना बे थांलाय फैलाय बिराद जोबोद खस्थ'। जोंनाव दा इयाव दलं नांगौमोन, ओंखायनो जों बाक्सा जिल्लायाव जों थांलाय फैलाय सातन्थायाव स्कुल थाङो फैयो। ओंखायनो जों बे दलंनि थाखाय बिराद गोरोन्थि मोनदों। गैयिनि थाखाय जोबोद खस्थ' जादों। अदेबानि जोंनि खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिनाय बादिब्ला आथिखालनि बिटिसि सोरखारा लांदांपारा गामिनि दालांखौ 15 बोसोर बिपिएफ सोरखारा सालायनायनि उनावबो दालांनि खामानि मावैनि थाखाय हान्थामेला बिथिङाव दुखु जारलायाव फरायसा फरायसुलिफोरा रायजो जानाय थांलाय फैलायाव उसुबिदा जानायनि थाखाय थाबैनो मावनांगोन होननानै बिटिसि सोरखारखौ बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों फोरमायथिहरदों। दलं बायनायनि थाखाय थांलाय फैलाय हान्थानि थाखाय गथ'फोर थांलाय फैलाय थेला लांनाय साइकेल लांनाय गारि लांनाय बायदि किसिमनि माबाया जोंहा बिराद खस्थ' मोनदोङो। जोङो मेसें समाव माइ रोगायो माबा रोगायो लामाजों थेला लांलाय लाबोलाय खालामनो हाया। बेनिफ्राय बजाय दाननाय इयाव लांलाय लाबोलाय खालामनांगौ, बेनि थाखाय खस्थ'। आरो गारि दाखालिसो बाइक सलायलांनायाव गथ' साथाम माबानिफ्राय बेनिफ्राय बारल'नानै ना मा होनो जामफिन जानानै गथ'आ गोलैनानै हाखराव माबायो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि सिदागुरि गामिनि सासे आइजोआ सिनाय मोनि सुबुंजों दोनखारलांदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2 एप्रिल खालाराव आइजोआ दोनखारलाङो। 6 बोसोरनि सासे फिसाजो थाखानाय सिदागुरि गामिनि अनजालि बसुमतारी होननाय आइजोआ गावनि फिसाय मानब बसुमतारीखौ गारनानै दोनखारलाङो। नखरनिफोरा फोरमायहरनाय बादिब्ला आइजोहा सोरबा रं नाम्बार जानाय दङमोन। गारनानै थांजानाय हतसिरा खाफालनि फिसाया बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों खावलायहरदों दि सोरबाफोर बे आइजोखौ नुयोब्ला 9401121545 जानबुं नम्बराव खौरां हरो जेन। क'क्राझार गुदि फोरोंथाय मिरुआव आगु बैसागो फोरबो फालिदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेन्टार थामहिनबा गुदि फोरोंथाय मिरु क'क्राझार बेवहाय ट्रेनिं लानाय माखासे सोलोंसाफोर आरो जोंनि टिचिं स्टाफ नन टिचिं स्टाफ गासैबो जयै लोगो नांनानै आगु बैसागु थामहिनबा प्रि बैसागुखौ जोङो फालिनाय लानाय जादों। क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय क'क्राझार गुदि फोरोंथाय मिरुआव आगु बैसागो फोरबोखौ गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनानै जाहाथे गोदान बोसोरा खैदां खैफोद गैयाजासे मोजाङै मोजां बाबेनलांनायखौ मिजिंथिनानै आगु बैसागो फोरबोखौ गाजा गोमजायै फालिफुदों। क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टाराव आसामनि दाब दाब जायगानिफ्राय डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एजुकेशन गुसुङै DLED सोलोंथाइ लानो फैनाय फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोननि हाबाफारियाव बाहागो लाफैनायजों आगु बैसागो फोरबो फालिफुनाया गाजा गोमजायै खुंजालाङो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गुदि फोरोंथाय मिरुनि फोरोंगिरि मानगोनां सोमदोन ब्रह्मआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायो दि बे आगु बैसागो फोरबोखौ गोजोनखौ हामलायनानै फालिफुनाय जादों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै गोदान बोसोरनि बयनिसिमबो मोजां हामलायथि बारहरदों जाहाथे बे गोदान बोसोरा बयनिबो जिउनि लामायाव गोजोनै गोजोन बारलांनो हायो। लोगोसे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय गेलेनो गोनां बिजाथिफोरखौ जेन बासिलायनानै जायनाखि बिजाथिया जाथिनि थाखाय खामानि मावगोन बैबादि बिजाथिखौ गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामनोबो खावलायो। मख'नो गोनांदि बे आगु बैसागो फोरबो फालिफुनाय हाबाफारियाव माखासे गेलेमु गेलेनाय जेरै दैहु बुफायनाय थालिर बिफाङाव गाखोनाय आरो मोसाग्लांनाय बेजों लोगोसे फरायसाफोरा फोरोंगुरुफोरखौ मान बावनाय नुथायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनो इखं वेलफेयार ससाइटिया बोसोरनि सुबुं बान्था 2018 गथायदों। गसाइगाव बीएड कलेजाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनो सानसेयारि बड'लेण्ड इखं वेलफेयार ससाइटिनिफ्राय बोसोरनि सुबुं 2018 बान्था होनाय जादों। बान्था होनाय जथुमाया 6 एप्रिल 2019 इंनि बेलासेनि 2 बाजियाव गसाइगावनि हाब्रु बिलाव थानाय गसाइगाव बीएड कलेजाव खुंफुंनाय जायो। आफादखौ दैदेनदोंमोन इखं वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मुस्रिमा सरि बसुमतारिया। आफाद जुरिजेननाय खामानिखौ मावफुंदोंमोन इखं वेलफेयार ससाइटिनि नेहाथारि मुस्रि कमलाकान्त बसुमतारिया। बुंथिगिरि सुबुं महरै मावफुंदोंमोन इखं वेलफेयार ससाइटिनि सोद्रोमा मुस्रि उमेश ब्रह्म बिथाङा। बान्थानि सुंथागिरि राजेन बसुमतारिया इखं वेलफेयार ससाइटिनि नोजोर थांखिफोरनि सायाव बिबुंथि होदोंमोन। इखं वेलफेयार ससाइटिया 2006 मायथाइनिफ्राय जुरिजेननानै 2018 सिम गासै खेब 12 बे बान्थाखौ होबोबाय होननानै बिथाङा फोरमायथियो। अदेबानि 2012 मायथाइयाव हादरनि गाज्रि थासारिनि थाखाय गुबैयै बिटिसि ओनसोलाव हारियारि दाङाबाजि सोमजिनायनि जाउनाव बे बान्थाखौ होनो हायाखै होननानै बिथाङा फोरमायथियो। बिथां डक्टर ब्रह्मआ बोसोरनि सुबुं 2018 बान्थाखौ आजावनो मोननानै जोबोद गोजोननायखौ फोरमायथिदोंमोन। बिथाङा बान्था आजावनानै गावखौनो सोमोनाय मोननायखौ फोरमायथियो। बे बान्थायाव गासै 25,000 रां, गांसे बाखनाय बिलाइ आरो गांसे सेरजा हुनाय मान बान्थाबो दंफायो। बान्था राननाय मेलाव दुलाराय बर' समाजनि आफादगिरि राजेन बर', इखं वेलफेयार ससाइटिनि बारग' आफादगिरि दामोदर बसुमतारी, बीएड कलेजनि गोरायुं मानगोनां डक्टर अजित बर' आरो जायगानि गोरों गोरा आरो फोरोंगिरि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। बे रादाबखौ जोंनि बड'लेण्ड खौरांसिम दैथायहरदों राखाव बसुमतारी बिथाङा। समाज सिबियारि दैदेनगिरि गौथुमगिरि थुनलाइ सिबियारि आरो आजिरा मोननाय फोरोंगिरि गेदेमा जगेन्द्रनाथ बर' बिथांनि सारादुआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बिथां गेदेमा जगेन्द्रनाथ बर' बिथाङा 1955 इं मायथाइनि 1 आगस्ट खालाराव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा तौमारि रतनपुर गामि आरो समाजनि जौगानाय फारसे मेंनो रोङै हाबा मावनायनि अनगायैबो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि 1988 मायथाइनिफ्राय 1992 मायथाइसिम आफादगिरिमोन आरो तिहु गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हाबा मावनानै नखर बेंनायजों लोगोसे बेरामजों नाख्रेबजानानै थांनाय 22/3/2019 इं खालाराव 64 बोसोर बैसोआव रुंसारि जानानै थाङो। बिथांनि सारादुआ थांनाय 7 एप्रिल 2019 रबिबार खालाराव गामिनि रायजो राजाफोरनि खौसेथिनि मददजों लोगोसे हालामनि आफाद गौथुम फसंथान बायदिनि दैदेनगिरि मावथिफोरनि नुजाथिनायजों लोगोसे नखरनि आरो रायजोफोरनि सामलायनायजों सारादुनि हाबाफारिया गोजोनै जोबनानै थाङो। बिदिनो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि मावथिफोर लोगोसे बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथिफारियाफोराबो बाहागो लाहैनाय जायो। बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय सावगारियाव बिबार बावनानै आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय जायो जाहाथे बिथांनि बेसेन गोसा गेदेमा बिहोमा गोनां जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो। बे रादाबखौ जोंनि बड'लेण्ड खौरांसिम दैथायहरदों राखाव बसुमतारी बिथाङा।